गिबियावनो आंनि मिस्टार गामसा यूट्यूब चेनेलाव नायगिरि बयनिसिमबो आङो बरायग्रोनाय थाबाय। आं नैबे समाव आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों। जि भिडिअआ फंबाय नवजित नार्जारिनि DID लिटिल मास्टाराव जाय दाबावै टप 8आव हाबनो हादों फंबाया। आं फंबायनि मोनसे जारिमिनारि भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजादों। नोंथांमोना बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो गोजोननायबो नांगोन। बिथाङा गिबिसिन 6 बोसोर बैसोआव बर' गानजों मामि पक' पेन बे गानजों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथि सानाव मोसादोंमोन। बे गायसनथि साना 2019 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जादोंमोन उरियांघाट गलाघाट जिल्लानि उरियांघाट होननाय रंजालि नोगोराव। बेवहाय बिथांनि गिबिसिन मोसानाय जादोंमोन बर'नि मामि पक' पेन्ट्स बे गानजों बिथाङा मोसादों। देदो बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो बिथांनि मोसानायजों नोंथांमोना एसे गोजोनग्लायदो। Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 2 kg Huggies Pen, 3 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. 4 kg Huggies Pen, 2 kg Huggies Pen, Mami Poco Pen, Mami Poco Pen. Mami Poco Pen, Mami Poco Pen. Sumna lablaबो जारला गैया हासु सोमना लाब्लाबो जारला गैया थांलाय फैलाय खालामनांगौ गोनांथि गैया हाबलाय ओंखारलाय खालामनांगौ गोनांथि गैया मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन सोमना लाब्लाबो जारला गैया हासु सोमना लाब्लाबो जारला गैया थांलाय फैलाय खालामनांगौ गोनांथि गैया हाबलाय ओंखारलाय खालामनांगौ गोनांथि गैया मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन 2 kg Huggies Pen 3 kg Huggies Pen मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन हाबा खेरायाव थाङोबोला गोजान लामायाव मटर गारि गाखोयोब्ला थांनो ओंखारब्ला हासु थांनो ओंखारब्ला पायखाना हाग्राफ्राव थांस्लाबनो हायाबोला बेनिखायनो गाननानै लाखा मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन मामि पक' पेन